गिबि गिबियावनो इंराजि गोदान बोसोर 2025 मायथाइनि बयनिसिमबो बे समाव गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। मिजिंथिगोन बे गोदान बोसोरा साफ्रोमनिबो जिउआव जौगासारनाय आरो जाफुंसारनाय लाबोनो हागोन आरो लोगोसे बर' माहारिनि गेजेराव अनज्लायनाय गोजोन आरो खौसेथि बे गोदान बोसोराव लाबोनानै होगोन। दा खोब गोजोननाय मोनगोन बे समाव फोरमायनानै जे जोंनि देग्लाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमा आरो जोंनि सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 24थि नै बोसोरारि जथुमा बेयो दिनैनिफ्राय जोंहा जागायबाय आरो बेयो 2 खालार दिनैनिफ्राय जागायनानै 5 जानुवारिसिम बेयो सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बेयो खुंजाबाय थागोन आरो बेनि असिलायैनो दिनै 2 खालार हथात गिबि सानाव दिनै गाहाय लांगोना बेखेवनाय हाबाफारि बेयो जोंहा जानानै थांबाय। जायखौ बेखेवनानै होफैयो जोंनि मानगोनां 21 नं सालबारि बियाबनि MCLA सार जय मुसाहारि बिथाङा आरो लोगोसे बे जथुमानिनो असिलायै सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिनिनो फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो लोगोसे बड'फानो बिबार बावनाय बे हाबाफारियाबो दिनै जोंहा दा बावैसो जोबनानै थांबाय आरो बेनि उनावहाय जोंहा सानजौफुनि जानाय उनाव जोङो सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुंगा 24थि नै बोसोरारि जथुमानि असिलायै जि थान्दै मेल जिरायनाय बेयो जोंहा जानो थांगासिनो दङ आरो बेनि उनावहाय जोंहा दिनैनि जि सानसेनि हाबाफारि बे हाबाफारिया थुंगेगोन आरो बेनि उनावहाय गाबोन 3 खालारनिफ्राय जोंहा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमानि असिलायै जोंहा मोनफ्रोमबो हाबाफारिया 5 खालारसिम जोंहा सोलिबाय थागोन। आलासि महरै गेवलां मेलाव गेवलां मेलाव जोंहा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमा बेवहाय जोंहा गेवलां मेलखौ जोङो 5 खालाराव थि खालामनाय जादों। सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बे हाबाफारिया जागायगोन। दा बेवहायनो जोंहा बेखेवगिरि आलासि महरै मोननो हागोन जोङो बिटिआरनि मानगोनां CEM प्रमद बर' सार बिथाङा बेखेवगिरि महरै बाहागो लाफैगोन आरो बेयावहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि दिपेन बर' सारआ आरो लोगोसे बुंथिगिरि महरै जोंहा बाहागो लाफैगोन जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां इउ जि ब्रह्म सारजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि सीताराम बसुमतारी सार बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे गोबां जर'खा आलासि माननि आलासि जोंनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैगोन।